हेलौ खुलुमबाय लोगोफोर आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबाय आरो दिनै आं दङ भुटान रायजोआव हाय लोगोफोर जों मा जायगायाव थांबाय थादों नोंथांमोना मिथियाखै जोङो थांबाय थादों सामरां हाजोआव जिहेतु जोङो टंलानिफ्राय जागायनानै पानारि जानानै बेहाय थांगोन नोंथांमोना नायबाय था बिदिनो जों भुटानावबो हाबहैगोन सामरां बा बे भुटान बर्डाराव लोगोफोर जों फुटियासां बागान मोनहैबाय थ' दायो बे जाबाय फुटियासां बागान बहुत बिउटिफुल नोंथांमोना बेखौ नायनो हागोन भिडिअ'आ वाव बहुत बिउटिफुल जायगाफोरा थ' बे मोनसे मन्दिर मोजां मा नाम होनो जायगाखौ मिथिया लोगोफोर जोङो फैयै फैयै भुटान बर्डार सामरां हाजोआव मोनहैबाय थ' नोंथांमोना बेयाव फैयोबा बेयाव SSB थायो बेनिफ्राय एन्ट्रि खालामनानै फैनांगौ जायो जिखुनु गारि लानानै फैबा नोंथांमोना बेवहाय RC आरो लाइसेन्स आरो हेलमेट बेखौ लाना फैबानो जाबाय थ' बे दोलोर गुफुर नुनाया बेनो जाबाय पिलार बा बेनो सिमा बेनिफ्रायनो सिगांनिया भुटान आरो जों फैबाय थानायनि इन्डिया बे नुबाय थानायानो भुटान पुलिस स्टेसन बेयावबो एन्ट्रि खालामनांगौ जायो हाबनो थाखाय भुटानावहाय थ' नोंथांमोना फैयोबा बाइकजों फैयोबा नोंथांमोना गाखोनायाबो हेलमेट गाननांगौ आरो सालायनायाबो हेलमेट गाननांगौ नोंथांमोना हेलमेट लानानै फैबानो जाबाय बेनो थ' बेवहाय एक्सुवेलि टुरिस्ट प्लेस बनायगासिनोसो दङ थ' बेनो जाबाय मोनसे भुटाननि नखर स्टाइल आरो नायदो एसे हाजो हालाफोरखौ नोंथांमोना बेवहाय पिकनिक पार्टि जानो नागिरोबा बेवहाय फैनो हागोन बहुत मोजां प्लेस आरो नोंथांमोना बेवहाय बियार एबा गारिनि थाव बेफोरखौ खम दामावनो मोनो आरो बेवहाय धुम्रपान बेयाव एकदम निखेट बेयाव नोंथांमोना फैयोबा धुम्रपान खालामनो माना दङ थ' नोंथांमोना फाइनबो जानो हागौ बेवहाय धुम्रपान खालामनानै खम जायोबा थ' नायदो एसे नेचारखौ